So, hello guys, जों दिनै chapter 2 polynomials बां बिदाबनिफ्राय exercise 2.3 नि question number 1 नि 3 खौ solve खालामगोन। बेनि सिगांनि भिडियोआव नोंसोरो question number 1 नि 1 आरो 2 नि solutions खौ नुनो मोनगोन। बेनि भिडियोनि descriptionनि गाहायाव लिंक होनाय दंखायो, बेवहाय थांनानै नायनानै बुजिनानै ला। So जोङो बेखौ solve खालामनि दिनै जों दाख्लै जेरै solve खालामदों बेबायदिनो solve खालामगोन। So x to the power 4 minus 5x plus 6 बेखौ जों डिवाइड खालामनांगौनो 2 minus x square जों 2 minus x square जों डिवाइड खालामनांगौ। जों बेखौ बोरैबो लिरनो हायो minus x square plus 2 बो लिरनो हायो। मानो minus x square plus 2 बो लिरनो हायो? minus x square को जों सिगाङाव लिरोबा 2 आ उनाव जायो लिरोबा मा जागोन plus 2 जागोन। बेबायदि जागोन। आरो जों मानो बेबायदि खालामगोन बेखौ मानो चेन्ज खालामना लागोन? जोङो सोरजोंसो डिवाइड खालामग्रोगोन माइनास एक्स स्क्वायर जोंसो। मानो हाइस्ट पावर जोंसो हाइस्ट पावर को डिवाइड खालामनांगौ। बहाय जोंहा हाइस्ट पावरा सोर जाना दङ एक्स स्क्वायर जाना दङ। माने एक्स स्क्वायर जाना दङ बिनि पावरा मा जाना दङ एक्स टू दी पावर 0 जानानै दङ। ओके सो जों ओंखायनो माइनास एक्स स्क्वायर जों डिवाइड खालामग्रोगोन। माइनास एक्स स्क्वायर जों एक्स टू दी पावर 4 को डिवाइड खालामदो। बिनि थाखाय मा नागिरनांगौ माइनास एक्स स्क्वायर जों मा माल्टिप्लाइ खालामोबा x to the power 4 मोनगोन बेखौ नागिरनांगौ। होमबा नों मिथिखायो बे माइनास बेवहाय जोंहा प्लास मोननांगौ। होमबा माइनास लादेरनांगोन माइनास जों माइनास होमबासो प्लास जागोन। ओके होमबा बेवहाय पावारा मोननै जुदि आं पावार मोननै लादेरबानो मा जागोन x to the power 4 मोनगोन। अब्ला जोंहा माइनास एक्स स्क्वायर माल्टिप्लाइ खालामोब्ला माने माइनास एक्स स्क्वायर जों माइनास एक्स स्क्वायर जों माल्टिप्लाइ खालामबा मा मोनो प्लास x to the power 4 मोनो। ओके सो माइनास एक्स स्क्वायर जों माइनास एक्स स्क्वायर जों डिवाइड खालामनानै जों x to the power 4 एके मोनबाय। दानिया बेहा सोर लोगोआव दङ प्लास 2 लोगोआव दङ। बे प्लास 2 जोंबो जों माइनास एक्स स्क्वायर को माल्टिप्लाइ खालामनांगोन। होमबा प्लास 2 जों माइनास एक्स स्क्वायर को माल्टिप्लाइ खालामबा सानजाबोब्ला जों मा मोनगोन माइनास 2x स्क्वायर मोनगोन। दाना नों माइनास 2x स्क्वायर को बहा फज'लायखो बेवहायबो फज'नो हाया मानो होनबा बेहा स्क्वायर गैया बिनि पावारा 1 सो। बेहाथ' x to the power 0 सो बिनि पावारा बेजोंबो जोङो फज'फानो हाया बिनि सिदाबो जों फज'नो हाया। ओंखायनो बेखौ एसे आलादायै फज'सिगोन जोङो दस्रा जायगायाव फज'सिगोन जों। होमबा जोंहा बिदि जागोन नै दानिया दानख'नोसै दानख'बा मा जायो गाहायनि सिना सोलायो बे माइनासआ मा जासिगोन प्लास बे प्लास जेबो गैया माने प्लास बे मा जासिगोन माइनास जासिगोन। ओके स' बियो मा जागोन दानख'योब्ला बियो प्लास 2x स्क्वायर जाबाय आरो माइनास मोन प्लास जाबाय गाहायनिया सोलायो बे गोजौ प्लास गोजौ थानाया सिना बेनिबो थायो बे प्लास x आ प्लास x आनो जागोन माइनास 5x आ माइनास 5x आनो जागोन। बिसोर मोननैजों मा जागोन बेबो x to the power 4 बेबो x to the power 4 मोनसेया प्लास मोनसेया मा जाखो माइनास प्लास माइनास समान समान मा जायो दानजालायो। ओके स' बिसोर मोननैजों गैला। दानिया जोङो बेखौ आरोबाव जेखौ जेरै डिवाइड खालामहरदों बेबायदिनो जों डिवाइड खालामनांगोन। नाथाय मोनसे खोथा गोसोआव लाखिनो गोनाङा बेनो बावहाय जेब्लाबो हाइस्ट पावारखौ नायग्रोनांगौ। हाइस्ट पावारा सोर बिनि पावारा बेसेबां 1 बेहा जेबो पावार गैया माने बिनि पावारा बेसेबां 0 बिनि पावारा बेसेबां 2। ओके होमब्ला सोरनिया बांसिन पावारा एक्स स्क्वायरा बांसिन जाना दङ। जेब्लाबो बांसिनखौ रानहरग्रोनांगौ। ओके स' ओंखायनो जोङो माइनास एक्स स्क्वायर जोङो सोरखौ रानहरग्रोगोन 2x स्क्वायर को रानहरग्रोगोन हाइस्ट पावर को रानहरनो होनब्ला जों मा खालामनांगौ माइनास एक्स स्क्वायर जों मा माल्टिप्लाइ खालामोब्ला सोरखौ रानहरग्रोनांगौ 2x स्क्वायर को। थामहिनबा माइनास एक्स स्क्वायर जों मा माल्टिप्लाइ खालामबा 2x स्क्वायर मोनगोन जों बेखौ नागिरनांगौ। होमबा मा माल्टिप्लाइ खालामबा माइनास 2 माल्टिप्लाइ खालामबानो मोनगोन जों माइनास माइनास प्लास 2x स्क्वायर नै। होमबा माइनास एक्स स्क्वायर जों माइनास 2 माल्टिप्लाइ खालामबा जों बेसेबां मोनो प्लास 2x स्क्वायर मोनो। ओके माइनास एक्स स्क्वायर जों माइनास 2 प्लास खालामबा जोङो मा माल्टिप्लाइ खालामबा सानजाबा मा मोनो प्लास 2x स्क्वायर मोनो। दानिया माइनास एक्स स्क्वायर जोंथ' लोगोआव दंना सोर लोगोआव दङ प्लास 2 बेजोंबो जोङो माइनास एक्स स्क्वायर जों जायखौ माल्टिप्लाइ खालामदोंमोन सानजाबदोंमोन बिनि लोगोखौबो आरो सानजाबफानांगोन। होमबा प्लास 2 जोंबो सोरखौ माल्टिप्लाइ खालामनांगोन माइनास 2। होमबा प्लास जों माइनास जों सानजाबा सिना मा जायो माइनास जायो सिना। होमबा 2 into 2 बेसे जागोन 2 into 2 बेसे जागोन 4 बेहा लोगो दंना गैया लोगो दङ 4 आरो 6 एके। होमबा मा मोनगोन एन्सार
माइनास 4 मोनबाय ओके आरो सानजाम गोनां गैला जोंहा दानिया जों दानख'बा बे मा जागोन प्लासआ माइनास बे माइनासआ मा जागोन प्लास ओके दानिया नायदो मोनसेया जाबाय प्लास 2x स्क्वायर मोनसेया प्लास बे प्लासखौ लाला जों नैबेखौसो लासिगोन माइनास 2x स्क्वायर जाबाय होमबा मा जागोन दानजालायगोन ना होमबा बे जाबाय जोंहा 0 बिसोर मोननैजों नाय बे प्लास 6 आरो मोनसेया मा जाबाय प्लास 4 जाबाय माइनास 4 नंला बियो प्लास 4 जाबाय होमबा बेसे जागोन प्लास 10 जाबाय ओके बेहाथ' लोगो गैया आरो गोजौआव दङ ओंखायनो बिनि सिना माइनास 5x थागोन दानिया नायदो बेजों बेखौ डिभाइड खालामहरनो हागोन ना हाया ओके स' डिभाइड खालामहरनो हानोब्ला जोंहा पावारजों पावार मिलायनांगोन पावारजों पावार समान जानांगोन बा पावार देरसिन खमसिन जानांगोन जेब्लाबो रानजाग्रानि पावारा देरसिन जानांगौ नङाब्ला समान जानांगौ नाथाय बाव नाय बिनि पावारा 2 बिनि पावारा बेसेबां 1 रानजाग्रानियासो खमसिन जाना दङ ओंखायनो जों बेखौ मा खालामनो हरनो हाला रानहरनो हाला डिभाइड खालामनो हाबोला जोङो जेब्लानाखि रानजाग्रानि पावारा खमसिन जायो अब्ला जों बेखौ राननो गोनांथि गैया जोंहा बे मा जागोन रानखोन्दा जागोन माने मा जागोन रिमाइन्डार जागोन स' बियो जोंहा रिमाइन्डार जागोन माइनास 5x माइनास 10 राननो हाला पावारा मिलायला पावारा उन्दैसिन जाबाय ओंखायनो जों लिरगोन देयारफर रानगासै जायखौ जों क्वोशिएन्ट होनना बुङो रानगासैया बेसे माइनास x स्क्वायर माइनास 2 रानखोन्दाया जायखौ जों रिमाइन्डार होनना बुङो जायखौ जों राननो हाला बेखौ जों रिमाइन्डार होनना बुङो बेसे मोनखो माइनास 5x प्लास 10 स' बे जाबाय 1 नि 3 नि जों दानिया 4 खौ खालामगोन स' नेक्स्ट नाम्बार 4 आव जोंहा px आ बेसेबां आरो jx आ बेसेबां दङ स' हाइस्ट पावारा सोर बहाय हाइस्ट पावारा नैबे x टु दि पावार 4 गोनाङा जोंहा हाइस्ट पावार जाना दङ डिभिजराव रानग्रायाव हाइस्ट पावारा सोर जाना दङ x स्क्वायरा ओके स' x स्क्वायरजों मा माल्टिप्लाइ खालामोबा 2x4 मोनगोन x स्क्वायरजों 2x स्क्वायर माल्टिप्लाइ खालामोबा जों मा मोनो 2x टु दि पावार 4 मोनो x स्क्वायरजों x स्क्वायर x4 ओके होमबा दानिया जों बेखौ आरो सोरजों माल्टिप्लाइ खालामनांगोन माइनास 3 जों 2x स्क्वायरजों माल्टिप्लाइ खालामबा मा जागोन माइनास 6x स्क्वायर लोगो दंना गैया दङ माइनास 6x स्क्वायर स्क्वायरजों स्क्वायर सिदा फज' जुदि लोगो गैया अब्ला जों आलादा फज'गोन स' दानख'योबा जोंहा गोजौआव मा दंमोन माइनास 12 गोजौनि सिना बेनिबो थायो माइनास 9x दङ नाथाय गाहायाव जा दं बेनि सिना सोलायो होमबा प्लासआ मा जासिगोन माइनासआ प्लास जागोन बे मा जागोन प्लासमोन मा जागोन माइनास बिसोर मोननैजों नाय समान समान 2x टु दि पावार 4 2x टु दि पावार 4 समानजों समानबा मा जायो सिना बेलेग बेलेगबा दानजालायो बे प्लास बे माइनास जोंहा मा जागोन 0 जागोन दानजालायनानै होमबा नाय बे 3x किउबा लोगो गैया बे 3x किउबानो थागोन आरो बेनि सिना मा प्लास जों बेखौ सिगाङाव थाबा लिरलायनो गोनां गैया दानिया बिसोर मोननैखौ नाय मोनसे माइनास 2x स्क्वायर मोनसे मा प्लास 6x स्क्वायर बे माइनासमोन प्लास जाबाय मोनसेया प्लास 6x स्क्वायर आरो मोनसेया मा माइनास 2x स्क्वायर जों बेखौ दानख' माइनास खालाम मा मोनगोन प्लास 4x स्क्वायर मोनगोन जों प्लास मा मोनगोन जोङो 4x स्क्वायर मोनगोन दानिया हाइस्ट पावारखौ नायदोलाय हाइस्ट पावारा सोर जाना दङ x3 आ x स्क्वायरा नङा बे x1 बिदि पावारा बावहाय x टु दि पावार 0 थायो हाइस्ट पावारा x किउब जाना दङ ओंखायनो जोङो बेखौ डिभाइड खालामग्रोगोन एबा x स्क्वायरजों मा माल्टिप्लाइ खालामबा 3x किउब मोनो बेखौ नागिरगोन होमबा x स्क्वायरजों प्लास 3x स्क्वायर x माल्टिप्लाइ खालामलाय मा जागोन x स्क्वायरजों 3x जों माल्टिप्लाइ खालामबा मा जायो 3x किउब जागोन ना जाया बिनि पावारा 1 बिनि पावारा 1 बिनि पावारा 2 2 प्लस 1 मा जागोन 3 माबाव जों बेसेबां लानांगोन 3x स' x स्क्वायरजों प्लास 3x माल्टिप्लाइ खालामबा जोंहा मा मोनो 3x किउब मोनो ओके बेजों लोगोसे दंमोन माइनास 3 जों प्लास 3x जों आरोबाव माल्टिप्लाइ खालामनांगोन माइनास 3 जों प्लास 3x जों माल्टिप्लाइ खालामबा बेसेबां जायो माइनास 9x जायो माइनास मा जायो 9x जायो ओके
So जोंहा सानजाबनो गोनां गैला बेखायनो बेखिनियाव दानख'नोसै होमबा माइनास 12 आ 12 बिनि सिना सोलाया बिनि सिना सोलायगोन बे प्लास जागोन बे मा जागोन माइनास जागोन समान समान सिना बेलेग बेलेग दानजासिगोन बियो होमबा मा थागोन जोंहा अनलि प्लास 4x स्क्वायर बिसोर मोननैजोंबो दानजालायगोन मानो होनबा बे प्लास बे माइनास आरो समान समान दानिया हाइस्ट पावारा सोर जाना दङ x स्क्वायर गोनाङा ओके होमबा जों बेखौ डिभाइड खालामग्रोगोन माने x स्क्वायर जों मा माल्टिप्लाइ खालामबा जों 4x स्क्वायर मोनगोन जों बेखौ नागिरगोन ओके x स्क्वायर जों मा माल्टिप्लाइ खालामबा 4x स्क्वायर मोनगोन जों बेखौ नागिरगोन ओके होमबा x स्क्वायर जों 4 माल्टिप्लाइ खालामलाय x स्क्वायर इनटु 4 मा जायो 4x स्क्वायर जायो होमबालाय मा 4 माल्टिप्लाइ खालामना 4 ओके सिना प्लास जानांगोन बेबो प्लास का बे जेबो गैया माने मा बियो प्लास प्लासजों प्लास माल्टिप्लाइ खालामबासो मा जायो प्लास बहाय जों माइनास 4 लानो हाया माइनास 4 लाबा जोंहा बहाय मा जागोन माइनास 4x स्क्वायरसो जागोन नाथाय जोंनो माइनासखौ नाङा जोंनो प्लासखौसो नांगौ समानखौ नांगौ समान जानायखौ ओंखायनो जों x स्क्वायर जों प्लास 4 माल्टिप्लाइ खालामबानो जोंहा मा मोनो प्लास 4x स्क्वायर मोनो ओके बेजों लोगोसे दंमोन माइनास 3 जों प्लास 4 जों माल्टिप्लाइ खालामबा मा जायो माइनास 12 बा समान समान जाबाय नङा होमबा समान समान जाबाय बे प्लास माइनासमोन बे प्लास जाबाय बे माइनास प्लासमोन बे मा जागोन माइनास समान समान प्लास माइनास 0 समान समान प्लास माइनास 0 स' जोंहा रिमाइन्डारा मा जागोन 0 जागोन थारमाने रिमाइन्डारा 0 जोंहा स' रानगासै जोंहा क्वोटिएन्ट दा बेसे 2x स्क्वायर प्लास 3x प्लास 4 रानखोन्दा रिमाइन्डारा जोंहा रिमाइन्डारा बेसे जागोन रिमाइन्डारा जोंहा रानखोन्दाया जोंहा मा जागोन 0 जागोन स' बेखिनियानो बेबायदियैनो जोङो 5 आरो 6 खौबो बिदिनो खालामगोन 5 and 6 खौ नोंसोरखौ खालामना लानो थाखाय आङो गुरैयै खावलायबाय जाहाथे एज ए प्रेक्टिस नोंथांमोना बुजिनो हायो ओके स' 5 and 6 do yourself so that you can understand better so thank you दिनै बेखिनियानो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन आरो आंनि भिडिअखौ नायनो दाबाव आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव अके